마하 दं होनदां मा माबा हा बहा दङ माहा दं होनदां आब' हेल' हेल' दिल्लीयाव दं लोगोफोर पुलिस स्टेसन थांगासिनो दं बबेहाय दं होनदां हेल' नै मोनसेया आसाम हाउस औ भुबन बै हाउस बहा दं होनदां बहा दं टेलिफनखौ बेखौनो हमा जाहैबाय आरो आब'आ बहा दं ओमफ्राय एमिला बहा दं मन्थ्रिया हा सोर हरदों हा नांगौमोन बेखौ थारमाने बै मन्थ्रिया हेल' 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 साइड जानानै थादोब्रा गेसाव सं दं साजिया मा हरा नोंखौ ओंखारबोदों हजोंनिफ्राय गेस्ट हाउसनिफ्राय गेसाव सं दं गेस्ट हाउसनि बे जाबाय बे नामा ना भुबन जि फुद्दा मामा गैया बेहाय मिनिस्टार दं नामा रावखौनो औ ओंखारबोबाय ए बेखौनो सोर औ ए माने दखानाव खोनाबाय आब'आ बहा दं होनाय बेनो होनाय जोङो दा पुलिस स्टेसनाव थांगासिनो दं माने बिनि मबाइला मा खालामना लादों बड'लेण्ड आन्दलन खालामनायावहाय माने CRPF आरो दिल्ली पुलिसा हमदों नालाय स' बेखौ जों दा थानायाव थांगासिनो दं दुइथानि आगोल मामाव मन्थ्रिनाव रायज्लायहैनांगौ खिन्थानाय जायलाजों रायज्लायहरथों औ ओंखायनो साइड जानानै नुब्ला साइड जानानै रायज्लायहरनांगौ ना हेल' मा देहा गाज्रि नामा दुइथायाव आरो खोनाजोबखाबाय दा जोंनि माबाखौ अबस्थाखौ लिरबाय दा दुइथायाव आथुवायलायजों रायज्लायहैनांगौनो नोंबो थांफानाया मोजां थांनो हागोन ना हाया नै जायलाजों रायज्लायनो उफाय मेवनामा नोङो बिसोरखौ मेवनामै थांनाया मोनबाय बिसोर होनांबाय रिसिभ जाबाय सोर हाबखो नों दुइथायाव रायज्लायजोब्बाय दे मिनिस्टारजों हरलाय हेल' थारमाने बै मिनिस्टारजों रायज्लायनो मोनबायनो दा बे थारमाने माबायाव 8थायाव बै डेपुटि स्पिकारजों मिटिं दंमोन हा साबजों बेखायनो जोंनि दुइथायाव लाबायनो ओमफ्राय बे हाउसआव थांनांगौ सामलायनायाव ओमफ्राय दा बेवहायनाखौ जोंना साबसिन होबाय ओमफ्राय बै मिनिस्टारनिखौ नोंसोरनि आखाइ जायखिया बुंनोसै आरो लिरनो जिरायना रायज्लायगोन दुइथायाव दा बे माबाखौ थानायाव बाय माने जोङो दा थांगासिनो दङ माने पुलिस स्टेसनाव हमनानै लांदों स' बेखौ जों दा नायनो फैगासिनो लांजोब्बाय औ ओमफ्राय
1000नि बारामोन 이마 사진 보나 봐가지고 합니다 나는 진 बेयो जाहैबाय दिल्ली 얘나 가봐는 뭉치나 아부만이 있어야 혼나는 이게 다 뒤혼난지 살자나 탕 나무난 얘랑난 이거 프라이미니스터나 itu prime minister nak mau prime minister Memang sih, right? Dom tu orang